आजिखालिनि सिख्लाफोरनो नांगौ जाहैबाय नैबेफोरबायदि क्वालिटि नायदो नै बेबायदि क्वालिटि आजिखालि बिजामादैया थाखा खामायग्राजोंल' जाया एसे साइसबो नांगौ ओंखाम खहामनायनि नोंसोरबो बेफोरबायदि दाबिग्रा जागोन नामा बेबायदि मालाबाबो जानो नाङा बुजिनांगौ नायलांदो लोगोफोर मा दाबिदों मा मोननांगौ आंलाय नोंसोर सानैबो आंखौ बेंगालराव फानलांदों नोंसो होनबानो मबाइल गंसे गंसे मोनसिगोन नोंसोरो बे नोंनि जोगोनार फाननाय मैथा फाननाय थाखाफ्रा अहाय थांजोबखो होनबा नों सानैबो ओंखामखौ दाजासै मबाइल गिदिर गिदिर लानानै थादो बेफोरखौ आइ डन्ट नो आंनो जायखिजाया मबाइल गंसे नांगौ बिसोरखौ नायनो हाथारला आङो बांद्राय गरमब्ला बार गैयालाबो बार सिबनानै होग्रा थायो नायनि फाग्ला बिदिजों जायो से बिछड़कर मर जाऊंगी बुखार तक ना आया साली को